नों आंनि फनखौ मानो हमाखै? आंनि गोसो। नोंखौ आं देग्लाय बैसागुआवनो हाबा लासिगोन। जोंना आइ आफाया साख्रियाव लानोसो हरोनो। नों बायदि जाम्बा लरग'ग'जों आं थाङा माथो। हगार लामाया। हद आं लरग'गौ नामा? आं थानो हाया नोंखौ नुवाब्ला नोंनि महरावनो पागला जायो गोसो गोरबो आंनि संसारखौ बावगारलाङो आं गोसो जाबाय हाबा जानो गैयाब्लाबो गोसोआ सानो आइ आफानि साननायखौ जाफुंहोनो मा खालामनाय जादों? आं गोसो जाबाय संसार जानो आइ आफायाबो थिनखाबायमोन आदा बाजैयाबो बुंखाबायमोन आंनि बैसोआबो जाखाबायमोन आइ आफायाबो थिनखाबायमोन आदा बाजैयाबो बुंखाबायमोन आंनि बैसोआबो जाखाबायमोन खाफालाव गैयाब्ला गोरोबा आगै खाफालाव गैयाब्ला गोरोबा आं थानो हाया नोंखौ नुवाब्ला नोंनि महरावनो पागला जायो गोसो गोरबो आंनि संसारखौ बावगारलाङो आं थानो हाया नोंखौ नुवाब्ला गोसो गोरबो आंनि संसारखौ बावगारलाङो हाबा नोंखौ नुजेनब्लानो सानदोंमोन देग्लाय बैसागुआव जुलि लानो खाफालाव गैयाब्ला गोरोबा आगै खाफालाव गैयाब्ला गोरोबा